इउपिपिएलनि जानानैबो आं थाबायदोंमोन नोंथांमोना मिथिगौ नुदोंबो जानो हागौ सोरबा नुनानैबाबो नुवाखै होननानैबो बुंगोन आं दिनैसिम जेबो मोनाखै जोंनो नांगौ लामा दैमानि सायाव दालांखौ नांथारगौ दैमानि सायाव दालांखौ नांथारगौ जोंनो नांगौ रेभिनिउ भिलेज जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया बेखौ आं बुङो आंल' नङा जों गासिबो जमा जानानै दिनै जों बुंबाय जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया दिनैसिम जों थाबायबाय थादों जब कार्डआनो जा सोरबा माबा मोनसे सरकारि खामानियानो जा साख्रि आवला खामानि मावनो जा थांब्लाबो जों सोरबा खाथिनि गामिनि रेभिनिउ भिलेजनि डकुमेन्टस साइन लायनानैसो जों साख्रि मावनो गोनां जायो बेफोरखौ सरकारफ्रा खाथि खालायावनो मेरला सरकार मानसि दं बिसोरो जोंखौ मानो नायफिनाखै मा जोंनि जायगानि मानसिफ्रा मानसि नङा भट होनाय समाव जों भट होआखैमोन 100% बाबो जों भट होबोदोंमोन जोंनि जायगानिफ्राय दिनैसिम जोंनि जायगायाव जेबो भटआनो माबायानो गैया अनसुंथाइ सरकारनि अनसुंथाइ बे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना बुजिनो हाबाय जे इउपिपिएलनि सापर्टार्सफ्रा इउपिपिएलखौ भट होनाय सुबुंफ्रानो इउपिपिएलनि हेंथायै मिडियायाव खोथा बुंदों खारना जाहैबाय बिथांमोना दासिमाव जेबो खामानिखौ मावनो हायाखै आरो जाबादि आसा खालामदोंमोन बेबादि जायाखिसै बिनि सोमोन्दै दिनै बे भिडिअनि गेजेरजों गुवारै सावरायगोन जोबनाय फारसे दियान नाब्ला सारनि सोमोन्दैबो फंनैसो सावरायगोन लोगोसे जेराव प्रमद बर' बेयाव दिपेन बर' बेखौबो भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायगोन खुलुमबाय हेलो एवरीवन वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं स' दिनै गामिनि रायजो राजाफ्रा जेब्लानाखि 17 बोसोर हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव बिपिएफ सरकारा सालायदोंमोन बे समावहाय बिथांमोना दिनैनि समाव जायफोर बिथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सआव खोथा बुंदों बिथांमोना परिबर्तन नांगौ होननायखौ गोसोआव लानानै इउपिपिएल बिथांमोननि खोथा बुंनायाव इउपिपिएलआव भट होदोंमोन बिथांमोननि आसा होनाय बादि इउपिपिएलखौ बिथांमोना सापर्ट खालामदोंमोन नाथाय दिनै सापर्ट खालामनायनि फिथाइया मा मोनखो बिथांमोना मिडियानि गेजेरजोंनो फोरमायबाय रायजो राजाफ्रा मिथिनो हाबाय जे दिनैसिम 3 इयार्सआवहाय बिथांमोननि ओनसोलावहाय अन्थाइ थरसेबो बाला थरसेबो राङारि अनसुंथाइ जेबो मोननो हायाखै होननानै बिथांमोना फोरमायदों होनायाथ' होदोंमोन भटखौ बै ओनसोलनिफ्रायनो 90% सुबुंफ्रा होदोंमोन होननानै बुंदों परिबर्तननि आसायाव लामा दलां ब्रिज अर्थनैतिक बेबस्था जौगानो थाखाय नाथाय दिनै ससियेल मिडियायावल' बिथांमोनखौ खोथा बुंनाय नुनो मोनो किन्तु खामानियाव हनै डेभेलप जायाखै रायजो राजाफ्रानो मेगनजों नुनानै फोरमायबाय आरो बिथांमोननि कर्मीफ्रा दिनै ओरैनो थायो जेबो खामानियानो गैयाबा आरो बिथांमोननि बुंनाय बादिब्ला MGNरेगानिबो जेबो खामानि सौहैयाखै बेवहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ सरकाराथ' MGNरेगाखौ ला होननानैसो रानलायनानै हरोमोन नाथाय बिथांमोना MGNरेगाखौ बिराद सिरियास रिबन हास'गुलायो बेफोर मा खामानि गैयिनि गावखौ बेस्थ'आव दोननाय गबिन्द बसुमतारी सार डिपुटि CA प्लास MLA नुवानो मिडियायावबो नुवा खामानि मावनायखौथ' माबादि मावदों बेनिखौथ' खनसेसो फोरमायनायबा हामगौ नङो आं गावखौबो ओरैनोसो थानांलाबायो नामा बे खामानियानो गैया होमबा बेफोरबादि खामानि गैयै सरकाराव गभर्नमेन्टआव थाबाय थास्लायस्लाय ज' बिपिएफ इउपिपिएल मिलायनानै ज' गभर्नमेन्ट दानानै खामानि मावबा साबसिन जाया होमबा रायजो राजाफोर बिथां गबिन्द बसुमतारी साराथ' रन्जन ग'यिमा दैमारि सारखौ गजानो बानाय खोथा बुंबाय थायो बिथाङा मोनसे खोथा बुंदों जे XNDP आदामोननि थाखायल' नङा बे खथानि खोथाखौ रायज्लायदों साख्रियाव बे बयनिबो रायजो राजानि थाखाय बिदि इन्टारभिउ होथारनांगोन इन्टारभिउआव जाथारिफोरखौ लानाय नङा होननाय दिनै खथाया माखौ बुङो जे इन्टारभिउ होनानै पास जानानै लागुलायनांगौबा नोंखौ मानो नांगौ बेखौनो मिडियानि गेजेरजों XNDP आदामोनखौ लागोन ओरैनिफ्राय लागोन होननानै बिथांमोना होबाय थाबाय किन्तु बिसोरनो एक्सट्रा खथा थानांगौ होनांगौ जाय लानो गोसो बिथांमोननो
इन्टारभिउनि इसिबां माबा खथा गोनाङाथ' बिदि फैयाना खोथा थायो बिसोरो खारन बिथांमोननि मावनायखौथ' मिथिखागौ। बेजों लोगोसे नैबे फंसे खोथाखौबो आङो बुंनो सानदों। भिडिअ क्लिप्सखौ ससे नायग्रो। प्रमोद बर' बिथाङा दिनै संकसनिफ्राय 5 दिनैल' सिफ नंलिया गहपुरसिम बा सिमलुगुरिसिम जोंनि जि टारगेट दङ बिनि बिथाङा दिनै सिफ जासिगोन आरो लोगोसेयैनो जाय बिथांमोना EM बे बिथांमोनाबो गासैबो एरियाखौ कभार खालामनानै गावसोरनि जौगानायनि खामानिखौ जाहाथे फैगोन बोसोरनिफ्राय 2023-24 जि फाइनान्सियेल बाजेटनिफ्राय लानानै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावो। MLA नि जौगानाय मावगोन, BTR सरकारा BTR सरकारनि जौगानायनि आसनिनि थाखाय बेयाव खामानि मावगोन। आरो आङो मिथिनो मोनदों मानगोनां प्रमोद बर' बिथाङा आंनो बुंदों जे गहपुराव BTR सरकारनिफ्राय दिनै अडिट'रियाम आरो माने स्कुलाव दिनै अनसुंथाइ फोसावनानै गालांदों जाहाथे थोंजोङै BTR नि जिखिनि माने जिखिनि राङारि बाजेट बे बाजेटनिफ्राय बिथाङा मावफुंनो थाखाय दिनै राजौआबाबो फोसावगोन होननानै बिथाङा आंनो मिथिहोदों। जेराव प्रमोद बर' बेयाव दिपेन बर' नुबाय थागोन मिडियानि गेजेरजोंबो बिथांमोनखौ ज' दुलाराय बर' फरायसा दिनैनि बे एबसु आफादखौ पलिटिकेल पार्टिजों मोनसे पलिटिकेल पार्टिजों ज' मिटिं गाबाय थानाय नुनो मोनो। मेला एभिडेन्स होनो हायो ज' मिटिं गाफायनाय। दा बिथांमोननि आदर्शआ माजों खारदों रायजो राजाफ्रा बुजिनो नाजानांगोन आरो बिथांमोनाबो सुद्रायनांगोन लामाखौ। दिनै प्रमोद बर'नाव थांनाया जुदि बिसोरनि थाखाय जेबो साननांगौ गैया, एबसुनि हाबा मावनायाव जेबो दिगदार गैयाबा हाग्रामा महिलारिनि मिटिङाव थांनायावबो जेबो दिगदार थानाय नङाना, समस्या थानाय नङा। UPPL आव थांनो हायोबा BPF आवबो थांनो हानांगोन। UPPL नि मानसिखौ सापर्ट खालामनो हायोबा BPF खौबो सापर्ट खालामनो हानांगोन। खोथायाथ' बेसो फैयो। दिनै मोनसेल'जों थांनाय माने बैसिनि आदर्श नेम निथिखौ मानिनानै सोलिलांनाय। दिनैसिम हारिनि अलखद समाव दुलाराय बर' फरायसा आफादनावनो हारिया सोनारो। नाथाय बेबादि हारिया बबेबा मोनसे राजनितिक पार्टिजों राजनितिक दलनि नीति आदर्श आइडिय'लजिजों थांनांगौ खोथा गैया। बेयो मोनसे इन्डिपेन्डेन्ट आरो मोनसे बर'नि सिनस्रि अर्गानाइजेसन एबसुआ आरो बेनि थाखाय गासिबो अल बड'आनो समान। राजनितिक दलाबो खम बारा गैया, बिसोरनि थाखाय समान। बिथांमोनाथ' दिनैसिमाव हाग्रामा महिलारिखौ बखिनायनि अनगायै बिनि हाबा मावनाय मोजां हाबा मावनायखौ बिथांमोना खुगायाव लाबोफेराखै। मिडियानि गेजेरजोंआनो होन रियेल लाइफआव खामानि मावनायानो होन। दिनै प्रमोद बर' बिथां सारा जा खामानि मावदों सिमा बारायनायखौथ' बयबो सापर्ट खालामो। जोंनि आवथाया गुवार जानांगौ, ओनसोलफ्रा गुवार जानांगौ। आङो मोजां मोनदों बे सिमा बारायनाया जानायनि थाखाय गोजोननाय बावहरो दैदेनगिरिफोरनिसिम। बेजों लोगोसे जायफोर राजखान्थियारि हाबाखौ प्रमोद बर'आ मावदों बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमोद बर'नि हाबा मावनाय सरकारनि हाबा मावनायखौ थाब खुगायाव लाबोयो, बाख्नायो। नाथाय बेनि मेगनावनो हाग्रामा महिलारि बिथाङा मोजां हाबा मावनानै दिन्थिदों बेनिखौ लाबोआ, बखिगोनसो। बियो मा दिनैनि समाव मा रायजो राजाफ्रा बुजिया नामा बेफोरबायदि माखासे लेंगुवेजफोरखौ? प्रमोद बर' मावोबा पजिटिभ, हाग्रामा महिलारि मावोबा नेगेटिभ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा UPPLजों थांनायाव खुनु दागो नाङा, खिन्थु हाग्रामा महिलारिनि मावनायखौ फंसे खोथा बाख्नायबानो बिसोरनाव दागो नाङो। बेफोर मा? साननो थाङोब्ला बेफोर बबे आदर्शजों थाबायदों? गावनि अन आदर्शखौ गारनानै बबे लामाजों थांदों? नोंहा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै राजनितिकआव इन्टारेस्टेड थाबायबा नों आरामसे बिदाय लालांनानै राजनितिकआव हाबहैनो हायो। मोनसे आफादखौ राजनितिकारि आदर्शजों लांबाय थानांगौनि दरखार गैया। जेसेबांखि जौगा प्रेसिडेन्ट सेक्रेटारियानो जाया मानो। दिनै बिथां प्रमोद बर'आ जेनाखि भुल खामानि मावफ्लाङो बा ड्रबेक्सफोर दं बेखौथ' बिथांमोना जेबो सरकारनि एगेन्स्टआव खोथा बुंनो हाया आरो बुंफेरनायबो नङा। नांगौबा बर' हारिया मेगनाव मोदै गनानै लिलिलाला थाथों, होमब्लाबो प्रेजेन्ट सरकार सोलिनाय
इउपिपिएल गभर्नमेन्टनि हेंथायै बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुंनाय नङा। खिन्थु मोनसे हाबाखौथ' मावखानांगौ, बिबान मोनबाय जेला राजनितिक पार्टिया जाय गभर्नमेन्टआव थायो, बेखौ जुदि सोरबा मावोब्ला बेखौबा हले बाख्नायगोन। निउट्रेलाव थानांगौ एबसुआ। दिनैनि समाव एबसुखौ बारे बारे आरो जोंहा साजेसन होनो हानाय मोनसे नलेजबो गैया। नोंथांमोना मिथिखागौ, नाथाय जाय ड्रबेक्सफोरखौ रायजो राजाफ्राबो नुदों, जोंबो नुदों, बेखौ भिडिअनि गेजेरजों बुंनाय जादों। आसा खालामो फैबाय थानाय समावहाय जेबो राजखान्थियारि लाबालाब गैयाजासे उइदाउट एनि पलिटिकेल प्रफिट बिथांमोना जातिनि स्वार्थआवहाय জাতির উন্নয়নের কারণে জাতির স্বার্থ কাম করে যাব, এইটো आखा राखि समाव। दा बेखिनिखौनो बुंनानै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।